नै 28 साल आर्मियाव साख्रि मावनानै आं रिटायार फैबाय दायो बेयाव फैनानै आं बहुत खुसि मोनदों बहुत गोजोनदों दिनै 28 बोसोर खम नङा बेखायनो बे आर्मिखौ बहुत मोजां मोनदों आरो बहुत बहुत धन्यबाद थारमाने लोगोसे दायो बे जोंनि लाइमोनफोरा सेंग्राफोरा बेफोराव गोसो होनांगौ नाजानांगौ जायनि थाखाय देशनि सुरक्षा बे देशखौ बासायनो थाखाय आरो बहुत माने इन्डियान आर्मि होन या जिकुनु डिफेन्सआनो होन माने इज्जत बांसिन मोनो बाख्नाय जायो जेरावबो मोनथिजोबो बेखौ बुंनो सानो आरो रायजो राजानिफ्राय माबायदि मिजिंथिदों जिहेतु नोंथाङा दिनै रायजो राजाजों गोरोबफानो थाखाय गामियाव फैबाय आं रायजो राजाजों दायोथ' आं गोरोबखानांगोन जेरै आं रिटायार फैबाय गासैजोंबो खौसे जानानै मिलायनानै बिसोरजों थांफानांगोन आङो बहुद मोजां मोजां माने जालांगोन आरो थारमाने रायजोनि हेफाजाब होलांगोन आरो बबे सानाव हाबामोन नोंस्रा आङो 1998 28 एप्रिलाव आं फार्स्ट जइन जादोंमोन बेनिफ्राय ट्रेनिं खालामहैदों आं सेकेन्ड्राबादाव ओमफ्राय लास्ट ट्रेनिं जोबनानै फैयै फैयै 28 बोसोर जानानै आं दायो फैनानै आक्को सेन्टाराव थांनांगौ जायो जों 22 दिन थानानै दा आं न'आव सफैबाय गोजोन सफैबाय जेबो जायालासिनो जेबो दुखु दाहा जेबो जायाखिसै जेनाखि बहुत बहुत धन्यबाद आं सानो ईश्वरनि फारसे बहुत बहुत माने मा होनगोन बेखौ साबायखर बावो जिहेतु दिनै गामिया नोंथांखौ गाजा गोमजायै बरायना लाबोबाय माबायदि मिजिंथिदों जे उननि हाबाफारि समाव नोंथांजों मिलायफानो बा गोरोबफानो थाखाय आं दिनै बहुत खुसि जादों आं सानाखैमोन कि गामिया इमान खौसे जानानै आंखौ बेबायदि बरायगोन थिग बिदिनो आं बिसोरजोंबो खौसे थाफानानै हेफाजाब होलांबाय थागोन नाजालांबाय थागोन खौसे जानानै दिनै आमाय रहेन दैमारि बिथांखौ 28 बोसोर साकरि मावनानै बिथाङा दिनै रिटायार फैबाय आरो बेखौ जोङो रायजो राजाया बिराद गाजा गोमजायै बरायबाय जोङो गोबां गोजोननाय मोनबाय आरो बिथांनि न'खरनि जानानैबो आङो रायजो राजा बिथांमोनखौबो दा बिथांखौ बरायनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आङो रायजो राजानिसिम साबायखर थाबाय लोगोसे बिथाङा जि बिबुंथि लाखिलांबाय खोब मोजां बिबुंथिखौनो बुंलांदों रायजो राजा बा लाइमोन सेंग्रा सिख्लानि सायाव जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना गाव ओरैनो थास्लायस्लाय माखासे बिथां बुंनाय बायदि जाहाथे खामानिखौ मावलांगोन आं बेखौनो बुंबाय गामियाव गिबि खेब ना आरो बे जाबावबाय गामियाव गिबि खेब बिथाङानो मिथिनाय बायदिब्ला बिथाङानो गिबिसिन बे आर्मि जबखौ मावजेनदोंमोन दा बिथाङा गिबि बेबायदि बरायनाय हाबाफारिखौ बिथाङा लादो जोङो रायजोनि जानानै खोब गोजोननाय मोनदों आरो गामियाव गुबुन बेफोरबायदि दंबावो नामा साख्रि मावनाय गोबां दंबावो जोङो फैबाय थानाय बिथांमोनाबो जुदि रिटायार जायोबा जोङो बिथांनि न'खरजों सावरायनानै जों बेबायदि हाबाफारिखौ जोङो इयुनावबो लालांगोन बेखौ मिजिंथिबाय रायजो राजानि मदद मोनलांगोन होननानै मिजिंथिबाय